रामफलबिल दख'र गेलेमु आफाद नि गोदानै लुफुंनाय न'खौ बेखेवो क'क्राझार रामफलबिल दख'र गेलेमु आफादा दिनै रुपनाथ ब्रह्म गोसोखां फोथार रामफलबिलाव रासानि मुङाव लुफुंनाय गेदेरथार न'खौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि आखाइजों बेखेवना होनाय जायो। बेजों लोगोसे सेरफांगुरि हाथाइसालियाव थानाय दुर्गा मन्दिरखौबो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बेखेवना होनाय जायो। बेजोंनो लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। रामफलबिलाव बे आरएनबी जि स्टेडियाम बेवहाय मोनसे स्पर्ट्स कमप्लेक्स बिथांमोना बानायदों आरो बेखौ बेखेवनो थाखाय हांख्रायनायलाय आं बाहागो लाफैदों। रामफलबिल ओनसोला जों रामफलबिल होनना बुङोबा जोंनि बर'नि मोनसे गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि सोमावसारनायाव जोंनि हारि दानायनि बायदिसिना हाबाफारियाव मैखोम बाहागो लाबोनाय मोनसे ओनसोल होननानै जों मिथिगौ। बे ओनसोलनिफ्रायनो जोंहा कंकेश्वर नार्जारी गार्लाबाथा बसुमतारीखौ लाफानानै गोबां दैदेनगिरिफ्रा बर' माहारिखौ दैदेनहैदोंमोन। दा बे ओनसोल जौगानायनि थाखाय खामानि मावनांगौआ जोंनि बिबान। बेनिखायनो कंकेश्वर नार्जारी आरो गार्लाबाथा बसुमतारी बिथांमोननि मुंख्लं खाम्फा बेवहाय बानायनाय, बिथांमोननि मुङाव पार्क बानायनाय, बेजों लोगोसे बेवहाय स्टेडियाम गायसननाय, अडिटोरियाम लुनाय आरो गोबां हाबाफारिफोरखौ जों आखायाव लादों। आं मिजिं थिदों जे खम समनि गेजेरावनो रामफलबिल ओनसोलखौ जोङो जौगाहोनो हागोन आरो बे ओनसोलनि रायजो राजाया जि सेक्रिफाइस खालामदोंमोन बेनि फारसे बिटिआर गभर्नमेन्टनि जे दायित्व आरो सन्मान जों बेखौ होनो हागोन होननानै आङो मिजिं थिदों। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारीनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नम्बराव कल खालामनो हागोन।